साखाफारा जानानै बिथांखौ जोङो सिनायथि होनो आं खावलायबाय आरो बिथांखौ आं गुबुननिफ्राय गासै आगोलजों खालामबावनो खावलायबाय। बानेश्वर नार्जारि तामुलपुर डिस्ट्रिक्ट एबसु। दा नैबे समाव कमल बर' डिस्ट्रिक्ट एबसुनिफ्राय दङ जीवन जिउ बसुमतारि बिथांखौ आं सिनायथि होनो खावलायबाय आरो लोगोसेनो जोंनिफ्राय गासै आगोलजों खालामबावनो खावलायबाय। गोजोन्थों। दा नैबे समाव डिभाइडिं सेक्रेटारि तामुलपुर डिस्ट्रिक्ट एबसु कमल बर' बिथांखौबो आं सिनायथि होनो खावलायबाय आरो लोगोसे गासै आगोलजों जोबोद गोजोननाय थाबाय बिथांमोना जोंनि बे हाबाफारियाव फैनानै हेफाजाब होनायनि थाखाय। दानि बे समाव गुबुन मोनसे हाबाफारि हिसाबै बे बिनानावनि मुङा भुमिका स्वर्गियारि। बिनानावा UN एकाडेमिनिफ्राय देग्लाय मेट्रिक आनजादाव गांब्रै लेटार लानानै फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसार जानो हादों। बे फंबायनि मुङा करण ब्रह्म। फंबायाबो तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गांसे लेटार लानानै फार्स्ट डिभिजन आनजादाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बे बिनानावाबो तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय देग्लाय मेट्रिक आनजादाव सेकेन्ड डिभिजनाव उथ्रिसार जानो हादों। बिदिनो उथ्रिसार जानो हानाय फंबाय बिनानावखौ बादारबारि 1 नं बराकासुपानि गामि आफादा आर'नाइजों मान बावदों एबा बरायदों। नैबेबो थार्ड डिभिजनाव उथ्रिसार जानो हादों। बिनानावखौबो जोङो मान बावदों बा बरायदों। बे मान बावनाय हाबाफारियावनो जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एबसुनिफ्राय आलासि लिंना लाबोदों। माखासे बोसोन गियान उन्दै उन्दै गथ'फोरखौ होनो थाखाय। दा जोंनि दिनैनि गाहाय आलासियानो जाहैबाय बानेश्वर नार्जारि तामुलपुर जिल्ला एबसुनिफ्राय आफादगिरि आरो लोगोसेयावनो फैफाबावनो जीवन जिउ बसुमतारि लोगोसेयावनो फैफाबावनो हादों डिभाइडिं सेक्रेटारि बेबो डिस्ट्रिक्टनिनो कमल बर'। बिथांमोना माखासे मोजां मोजां फंबाय बिनानावमोननो बोसोन होलांदों आरो बिथांनि मोननि जा बेसेन गोसा बोसोनफोरा बा बोसोनखौ लानानै जाखांफुनाय फंबाय बिनानावमोना गावनि जा थांखि बेखौ सौहैनायाव गोसो होनांगोन बा गोसोआव लाखिनानै गावनि थांखिखौ होसोनांगोन। बेबायदिनो बिथां आलासिया बुंनाय माखासे बोसोनफोरखौ मानिनानै फंबाय बिनानावमोना जेन गावनि फरायनाय हुदाखौ बा गावनि जा फरायनानै जा थांखि लादों बेखौ जाफुंहैयो। बेनो थाखाय जोंबो आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। एसेनोसै गोजोन्थों।